Jangan berkembang kawan selai, hei, bukan masih ni jangan berkembang kawan selai. Salah besar besar gulan besar jenis jangan bermaksud kau biman sikit malah baju. Oh, bilis kalau bisa lah. Malah tuh gede lagi. Kali itu ada nongol itu. Udah ketemu yang sini mana? Halo. Oh, bundu. Hei, bermasuk apa dong? Lihat kau nani. Tapi ni. Satam sabri selana video. Tapi ni. Tapi pilih. Tu kan tahu tahu lapan hub sirko. Nunggu. Tahu tahu. Muslim kali. Siri. Tu kan orang jatah tu dalam ni kena. Deh, bundu. Gitu. Udah nggak boleh berubah. Nak perang kenapa ini? Ikan itu perang koi baru lah, punya bini perang kerja. Sekian ada. Nong guyok. Ada Hei, stop. Lama-lama ceramah tang deh. sana pak pilih. Karena tahu roh kalau nali. Jangan. Batin ko karena uok haram nila. Tidak apa pun aku sofa tu pun lah. Lengna jangan. Bukan tanurang, baru teman. Hai, itu kan mana? Anak ang hidok su dialog mari semua di mana. Rala itu lah ya. Lengna jangan sundi wa bilik tanglei. Lengna jangan muzang Mana lah? 정말 굴레 나 칼리방 무당 아빠 너는 그 이소 뭐나 이 당근 마바 뚝싹 rela kan
नुनायखौसो बुंदोंलै जोङो आदा नोंनाबो बांद्रायब्रा बे बोराय बैसोआव बिदि मावालै बदायलानो मा लानोसो होनग्रा नोंबो लिंगादोंलै बुन्दु आं बेजों बारा सन्देह आंना बारासनिफ्राय बारासो जालायलांबायलै लिंमारगोन नामा मायाबो नंगौ साननैसो नायथ'बावनां दे बेखौ नैलै बे बोरमा बेदर जानायनि कसम आं जुदि मिसा खोथा बुंदोंबा नोंनि हिनजावा नानाव खारसन फैदोंलै आंलाय मा गोरोन्थि बुंदोंब्रा होद होमबाबो नोंना खोथाया जायाखैलै आदा आलादा जाहैदों जायाखै बोरै जोंना रावफ्रा थगान मा जानाय लोंनाय समाव मा हिनजावनि कसम थसम लानाय मा हामाथ' सिरि सिरि जाब्रा मालिकनिया दङ खोनाबा बेफोर होनबाथ' कादावै हादों हायाखै नुवाखै जाला जागोन नामालै जाला जाला माने खोनाबायसो खोमालै होद मा बिसोर जमा जमा ब्रा नोंसोर आंनि बोरमाखौ नोंसोर खावनानै लाबोदों नामा ब्रा आदा फैलै जमा जमा नोंसोरो आंनि जिगुमाया बोरै मोनफैलायखोब्रा बोरमा मालिका मालाय जाफुनाय लोंफुनाय समावलाय बोरै सन्देर फैखो बियो मानसिया बोरमा होननानै बुङा जायखिजाया बेदर होननानैल' बुं ada माथो बेदरा बोरमासो मोनामदोंब्रा मा बेदर बियो नङालै भाइ बिदि नङा हांसो बेदर माथो बोरमासो मोनामदोंब्रा माथो दाखालि बोरमा गोमानासो बिसिमोन नामाब्रा नङालै आदा लाबोनायसैलै भाइ नङा हांसोसोलै आदा ada माथो बेदरासो बोरमा बेदरसो मोनामदोंब्रा आदामोन आना दाखालि बावै बोरमा गोमानांदोंमोनलै माथो जोंनि मानसि सिनायगौ आंनि बोरमाखौ जादों नामाब्रा सिनायगौ बारा मस्ला बांसिन होदों बिनि आं नङालै नोंसोरखौ मोसौ मा बानायब्रा सन्देह खालामब्रा आं खोथायाखैथ' आं खोथाखै जों गामिनि लोगो जों दस जोंखौ बोरै बिदि बागबा खोथा खनो मोनखोलाय दा बुस्थु माथो जागासिनो दं नङालै मालिकबो दा आंथ' खना आंथ' मालिकखौ बावथ' बावबावोसों नङाब्रा जों सानफ्लाङो साननाङालै बिदि दस सानना दस दै नोंसोर आंनि बोरमा बेदरखौ नोङो जाफैमारदों ना मा खुस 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 दा लोंमारदों नोंसोरो मालिक